हेलौ सनाफोर, आं दिनै नोंसोरनो दोंसे समायना सल'बाथा खोन्थाबावनि दे। सल'बाथानि मुङानो जाहैबाय मासे मोस्रोम आरो मासे बाथ' दाउ। गंसे गुवार जाहारबारियाव मासे मोस्रोमा फांसे बिफाङाव थायोमोन। बे बिफांनि सिङाव गंसे निजोरा दङमोन। सानसेखालि बे मोस्रोमा बै बिफांनिफ्राय गोथौ निजोरा सिङाव गोग्लैनानै दैयाव गबहां गबहां जाना दंमोन। थिग बे समावनो बे मोस्रोम थानाय बिफां सायाव मासे बाथ' दाउआ जिरायना दङमोन। मोस्रोमनि बेबायदि गबहां गबहां जानाय अबस्थाखौ नुनानै बे बाथ' दाउआ गांसे बिलाइ खानानै हरनायसै। मोस्रोमा बे बिलाइयाव बाबखांनानै बा बासथाबनानै बे दै बोहैनायनि लोगो लोगो जिङाव मोनहैनायसै। बे बिलाइआ जेब्ला रुगुं मोनहैयो, मोस्रोमा बे रुगुङाव गाखोनो हानायसै। थिग बेबायदिनो मोस्रोमा बुंबाय बाथ' दाउखौ, "आदसा बाथ', नोंथ' आंखौ दिनै बासायबाय दे, दिनैनिफ्राय जोङो बिसुखे खालायनोसै।" बाथ'आ बुंबाय, "जागोन फंबाय, जों सानैजों दिनै बिसुखे खालायनोसै।" बे दिननिफ्राय बाथ' आरो बे मोस्रोमा जेराव थाङो बेयावनो लोगोसेयैनो बेरायग्लाङो, लोगोसेयैनो जायो लोङो, लोगोसेयैनो रंजायो। दा बिब्दिनो गोबां दिन थांबाय। सानसेखालि बे मासे बाथ'आ जाहारबारियाव आदार नागिरथिंनो बेरायग्लांना दङमोन। बे फांसे बिफाङाव आदारनि थाखाय बियो सानगासिनो दङमोन, फिथाइ जागासिनो दङमोन। बेनिफ्राय मा खालामबाय, सासे फलाना बै बाथ' दाउखौ गावनो थाखाय गंसे सिलायजों जानना दङमोन। थिग बे समावनो बे बिसुखे मोस्रोमा नुहुरसनबाय। नुहुरसनना बे सानबाय, "अ, आंखौथ' बियो जोबोद खैफोदनिफ्राय बासायबाय, आंबोथ' दिनै बेखौ बासायथारनांगोन।" बे समाव बियो बै फलाननि खाथियाव थांना स्रोद स्रोद थांनानै बे फलाननि आथिङाव बियो गोसायै अरना होनायसै। जेब्ला बे गोसा अरबाय, फलाननि बे नोजोरा, बाथ' दाउखौ गावनो थाखाय नोजोर खालामबाय थानाया फैमाल जाना होबाय सानायनि खुबाव। बिनि सिलायनि नोजोरा मोस्रोमदो अरजानानै गुबुनथिं बियो थांनायसै। ग्राम होननाय मोनसे सोदोब खोनानानै बे बाथ' दाउआ बिरलांनायसै। बिनिफ्राय बाथ' दाउखौ लोगो हमहैबाय मोस्रोमा। मोस्रोमा गुदि बिजौ गासैखौबो खोन्थानायसै। खोन्थानानै बिसोर सानैजों आरो रासिन फिसौगे बा लोगो जालायनायसै। दा बे मोनसे सल'निफ्राय सना नोंथांमोननो बेखौनो गियान होनाय जायोदि लोगोखौ गारलायनाङा, मोजां लोगोआ अरायबो हेफाजाब होयो। बेखायनो सना नोंथांमोननि लोगोफोरखौ गारलायनाङा, लोगोजों लोगो सहाय होलायनांगौ। जेरै मोस्रोमा बाथ'खौ सहाय होबाय, बाथ'आ मोस्रोमखौ सहाय होबाय, बिब्दिनो लोगोनि गेजेराव बिब्दि जालायनांगौ। दिनै बेखिनि सुंद' सल'आवनो दोनथ'नाय जानोसै आरो मोजां मोजां सल' मोनबावगोन दे सनाफोर, दे नायलांबाय था।